र' थाइथामसोल' हानहर दे गिदिर गिदिरखौल' दुरुं खाना हर दुरुङाव खाना हर दे थाइजौ फिथाइखौ मोनफ्रुबाय अ मोनफ्रुजोब्बाय बे सानैजों जों गोदो बिराद पार्टनारमोनलै बै हादान हमनाय समावहाय समाव थांलाय फैलाय जानाय लोंनाय माबा माबि ओइ मालाय बेहा साइकेल मिस्ट्रि मावो साइकेल मिस्ट्रि जानानै दं बेबायदि आरो माबा होनगोन नामा नोङो होन माबा होनबा गोदो लामाफ्रा मोजां नङामोन ना बेसेबां हाबोमोनलाय नैलै मागुरमारि सगाबो बिराद गिदिर जाबाय आजिखालि नै जोंहा सार दङ बिराद मोजां जाबाय मागुरमारि सगाबो मा नांगौ नै मेरला बजारा टाउना बेदर सोब मोनजोबो ओइलाय दखानफ्राबो थिग दङ ओरै नुजोबथारसै गासिबो मोनजोबो बेदर फिसा मोनजोबबाय नै ओरैबो मोनजोबबाय नै बेयाव सारिथालै लामाया नै अखा हानो नागिरदों खावदों अखाया अखा हानायजों बार बारनायजों बेदर होखावनो नागिरदों जोङो एखेबारे थोआ जाखावनाय बेदर होखावगोन नै अमा बेदर होखावनो नागिरदों जोङो अखा हानायजों थोआ होखावनोसै लागाव अमा बेदरनि अमा बेदर आरो नै दसे सोबावबाय आं सौबाय नै बिराद सोबाय आं